हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि खावलायनाय बायदि फैगौ आसाम टेट स्पेसियल जेहेतु जानो गोनां दं बेनि बड' पार्टनिफ्राय लाबोनाय जादों एलपि आरो इउपिनिफ्राय मक टेस्ट 4 नाम्बार मक टेस्ट 1 2 3 थांखांबाय आरो जायफ्रा गोदानै फैदों नोंथांमोनहा मिथिना लानाया मोजां दि गासै बर' पेपारनि एलपि आरो इउपि मोननैनिबो बर'नि मोनफा मोनफा सिंगेल फिसा सिलेबासखौ क्ल'ज खालामनानै माने क्लास लाखांजोब्बाय दा बेफोरखौ नोंथांमोनहा नायनो हागोन डिस्क्रिप्शनाव मोनसे लिंक दं बेजों थांनानै नाय प्लेलिस्टनि गासैबो भिडिअ बाहायनो दंजोबो बर' पार्टनिया बर' पेपार मोननैनिबो बेखौ स्क्रल डाउन खालामनानै नाय गाहायथाराव नायलांबाय थाबा मोनलांबाय थागोन गासैबो क्लासखौ मोनफा मोनफा गासैनोबो पिडिएफ फाइल होनायबो जाबोजोबदों दानिया नैबे बाराव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों मक टेस्ट 4 एग्जामा जोंना न'नि जिहेतु नटिफिकेसन होबाय बे मासाव जागोन 28 जुनाव बेनि थाखाय नोंथांमोनहा थियारि जादो जा गोबाव सम गेप थादोंमोन मानो होनबा जेबो बिनि सोमोन्दै खबरानो गैयामोन एक्सपेक्ट खालामाखैमोन जे जुनाव होगोन आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बरहालागै जाहैगोन बेखौ साननाय जादोंमोन हथात दाबो जेबो नङा मानो होनबा जेसेबां एग्जाम खाथि इसेबांसो जोंना फरायनाया धुमधाम जायो गोसोआव लानोबो हानाय जायो एक्सुवेलि ओरैनोबो गोलावबा लेंलिबा माने गोसोआ गुरुत्व खम जायो जेखिजाया मानो नायदो नोंथांमोनहा बाहाय नायदो अल्ड सिलेबास कभार खालामनानैनो लानो नागिरदों जों 20था बाहाय कुइसन एन्सार मक टेस्ट लाबोनाय जादों आरो 20थायाबो मोनफ्रोमबो सिलेबासनि सिङावनो थानाय आरो बबेबा कुइसनावथ' मोनथाम बा मोनब्रै सिलेबासा हाबफाना दङ बुजायलांफानाय जागोन नायदो फार्स्टनिफ्राय नायदो अब्ला जों मिथिना लादिनि नायदों से नाम्बाराव मा होनदों खनखाङा फरायसालिनिफ्राय फैगासिनो दङ गोजौनि बाथ्रायाव थानाय फैगासिनो सोदोबाव थानाय रिंसार जथाया गासै नैबे रिंसार जथाय होनबा जोङो सिलेबल दङ बेखौथ' जोंहा सिलेबासाव मोनखादों दा बेयाव फैगासिनो सोदोबाव मोनबेसे सिलेबल दङ होनदों दा बेयाव नायदो मोनथाम मोननै मोनद' मोनब्रै होनाय दङ राइट एन्सारा जाहैबाय मोनब्रै मानो होनबा बाहाय दङ फैगासिनो बे मोनब्रै फैगासिनो बे फैगासिनो मोनफा मोनफा बेयो सिलेबलनि मोनफा मोनफा थख'यै क्लास लानाय दं नायनो हागोन दा बेखौ मोनफ्रोमबो कुइसननियानो क्लास जानाय दंजोबो आंखौ खोन्थाबावबाय दा नायदो अब्ला जोंना बेयो फैगासिनोआव मोनब्रै सिलेबल दङ एबा रिंसार जथाय दङ 2 नम्बर कुइसनाव मा होनदों सेकेन्डआव गाहायनि बबे सोदोबाव महरसे जथाय खौरां रिंसारथि दङ नै जथाय खौरां रिंसारथिया जोंना मा होननाय जादों महरसे जथाय खौरां रिंसारथि बे आरो महरसे नङै जथाय खौरां रिंसारथि बेबायदि मोननै दंमोन जथाय खौरां रिंसारथिया दा मोननै खौरां रिंसारथि खाथि थानायानो जथाय खौरां रिंसारथि नाथाय जोंना बाहाय महरसे होननाय लोगो लोगो मा मोनसे महरनि खौरां रिंसारानो मा खाथि थानाय जानांगोन होनदों जेरै जाय बावहाय मा होदों नायदो बबे सोदोबाव दं होनदों गोरबो होनदों बेखौ हांखो सिफायबा मा जागोन नायदो सिफायनानै नाय जाब्रा खान्दा नाथाय जोंना बाहाय नैबे गोरबोआवबो र' आरो ब मोननैया थागोन बेनिफ्राय बाहाय जाब्रायाव ब आरो र'आ मोननैया थागोन नैबे ज आरो ज मोननैया थागोन आरो नैबे खान्दायाव न' आरो द'आ मोननै खाथि थागोन नाथाय बे गासिबो जथाय खौरां रिंसारथियानो जथाय खौरां रिंसारथि नाथाय जोंनि सोंनाया महरसेखौ बिनाय जादों जाय मा गोज्जायाव दङ नै गोज्जायाव ज दाजाब ज मोननै ज खौरां रिंसारथि मोननैया थादों आरो मोननैबो ज'आनो एबा महरसेयानो मोनसे जथाय रिंसारानो मोनसे खौरां रिंसारानो बेखायनो बे मा जादों महरसे जथाय खौरां रिंसारथि दा बेबायदि बेनिफ्राय दङ गाहायनि बबेया गोरोबाखै सायख'ना होनो गोरोबैखौ सायख' राजानि फिसाखौ मा होनो राजखुंगुर राइट जादों नोंखागौ खांजेननाय फिसाखौ मा होनो नेवथोन बेबो राइट जादों नोंखागौ बेनिफ्राय फिसा गैजायै हिन्जावखौ जों मा होनो बिहारि होनो नंगौना नङा नायदो बेनिफ्राय नायदो लेखा गोरों सुबुं एबा मानसिखौ हांखोनि मानसि बुंनाय जायो होनदों दा लास्टना डिआबो नंगौ बेयो फंसे सोदोब आरो बाथ्रा फान्दायनिफ्राय दङ नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लानांगोन बाथ्रा फान्दायबो दङ फंसे सोदोबबो दङ सिलेबासाव जिहेतु दा बेखौबो हमफानाय जादों ओंखायनो फिसा गैजायै हिन्जाव एबा फिसा होनो हायि जोनोम होनो हायि हिन्जाव बेखौ जोङो मा होनो सांग्रेमासो होनो ओंखायनो बे गोरोन्थि जाबाय बिहारियाथ' जोंना मा सानै मा सासे फिसाय बेनिनो सानै हिन्जाव बे हिन्जावफोरा गावजों गाव मा जागोन बिहारि आरो हौवानिखौ जों मा बुंगोन मानसिफ्रा गुबुना नैथि हाबा जानायखौ गदाय होनना बुंगोन बेनिफ्राय नाथाय हिन्जाव सानैजों मा जागोन बिहारि जागोन आरो बिब' बिनानाव जाया एबा बिजावजालि जाया बिहारि जागोन आरो बेबायदि बेखौसो होनोमोन बिहारि बेनिफ्राय नायदो दानिया 4 नाम्बार गाहायनि बबे बाथ्राया गोरोन्थि सायख' बबेया गोरोन्थि बेखौ सायख'नांगौ नाय मा होनदों बर' रावाव सानराया मोननैल' बेथ' नंखागौ से सानराय नै सानराय मोननैल' एबा से सानराय बां सानराय मोननैल' नै सानराय नङा सरि से सानराय बां सानराय मोननैल' बर' रावा मोनसे दाजाबथायारि बर' रावा मोनसे हांखोफोरनिफ्राय मोनसे खोन्दोनिफ्राय मोनसे खोन्दो दाजाबलांजाबाय थायो जेरैजाय मा होनदों मोनफा मोनफा नैबे हांखो दाजाबनि दाजाबलायबायनि नि दाजाबलांबाय दा बेखायनो बियो दाजाबथायारि नंगौ एग्रिगेटिं होनना बुंजायो बेखौ
रावखान्थियाव लिंगुइस्टिक्सनि रावाव एग्लुसिनेटिं बेनिफ्राय होमबा बेबो राइट होमबा बर' रावाव गेजेर दाजाबदा गैया नंगौ बर' रावाव इनफिक्स गैया प्रिफिक्स दङ साफिक्स दङ बेनिफ्राय इनफिक्स गैया गेजेर दाजाबदा गैया बर' रावनि मुंराया आथोननि फारागथि दिन्थियो होनदों बर' रावनि मुंराया आथोननि फारागथि दिन्थियो होनदों बेथ' गोरोन्थि बेखायनो बबे बाथ्राया गोरोन्थिसो होनखादोंमोन नालाय बे गोरोन्थि मानोना बर' रावनि मुंराया आथोननि फारागथि दिन्थिया इंराजिनासो दिन्थियो असमियानासो दिन्थियो जेरै इंराजिना मामोन मुंराया सि होनोबा हिन्जाव हि होनबा हौवा जायो नाथाय जोंनाथ' बर'आव बियो होनबाबो बेनो आरो बिथाङा होनबाबो बेनो हिन्जावखौबाबो हौवाखौबाबो एखे सानैखौबाबो दिन्थियो ओंखायनो बर' रावनि मुंराया आथोननि फारागथि दिन्थिया नाथाय इंराजिना दिन्थियो थार्ड पार्सना जेरै हि आरो सिया दानिया नायदो 5 नम्बराव गाहायनि बबे सोदोबाव उदां रिंसार जथाय दङनो उदां रिंसार जथाय गोनां रिंसार जथाया सिलेबोला मोननैमोन जोंना अपेन आरो क्लज बेनिनो अपेना उदां क्लजआ मामोन गोथे होनना बुंदोंमोन रावखान्थिगिरिफ्रा दा बेयाव बबेयाव सोदोबाव दंनो बिबार जाखांबाय खानाय खौरां दा अपेन सिलेबल एबा मा उदां रिंसार जथाया मा जानांगौमोन जोबथारनाय सोदोबनि जोबथारनाय हांखोआ मा जानांगौनो गारां हांखो जानांगौ होनदों एबा गारां रिंसारथि जानांगौ होनदों अब्ला जोंना मा बे मोनब्रै सोदोबाव जोंना मा दङ नै गारां रिंसारथिया खानायाव दङ अब्ला बेनो मा खानाया मा अपेन सिलेबल एबा उदां रिंसार जथायमोन दाना 6 नम्बराव दङ गेबें फिननायखौ सायख' गेबें फिननाया सायख'नांगौ मा होनो बबे बाथ्राया मोनब्रै अपसन दंलाय बावबो बर' रावनि गारां रिंसारथिफोरा 17था होनदों गारां रिंसारथियाथ' जोंना 17था नङा 6थाल' दङ बर' रावाव गारां हांखोआसो 10था अनिफ्राय औसिम बेनिफ्राय बर' रावाव खौरां रिंसारथियानि अङ इय आरो उवागब बे मोनथामफोरा सोदोबनि गिबियाव बाहायजायो होनदों बेथ' नङा सोदोबनि गिबियावथ' बिसोरो बाहायजाया बे गोरोन्थिसो बबेया गेबें बेखौ सायख'नांगौ दे मोननैबो गोरोन्थिखासो बेबो बेनिफ्राय नायदो बर' रावनि लोगो महर एल'मर्फ मर्फोल'जिनि मर्फ दङ बेनिनो मर्फनि आरो एल'मर्फफोरा माखौ होननाय जायो आं खनसे खिन्थानि मोननै रिंसारथिफोरा मोनफानि जायगायाव गुबुन मोनसेया सोलाय सोल' बाथ्रायाव बाहायजायोबा सोदोबाव बाहायजायोबा बेयो मोनसे एल'मर्फ एबा मा लोगो महर होननाय जादों लोगो महर जेरै जाय इ आरो इअआ जोंना मा मालाबा सोलाय सोल' जायो सोरबा बिलाइ लिरोबा सोरबा खानाय लिरोबा मा इ बाहायो जोबनायाव सोरबा इअ बाहायो थिग बेबायदिनो बबेयावबा इअ जानायाव इ बाहायो थिग बिदिनो उ आरो वागब उ लिरनांगौनि जायगायाव मालाबा वागब होयो दाउ लिरनायाव वागबबो लिरगोन सोरबा उबो लिरगोन नाथाय दाननायबो नङा दा बेबायदि सोलाय सोल' मा जायगायाव जिरायलायनाय मोनसेया मोनसेजों बर' रावाव बेजों जायो अब्ला बेयो राइट जाना दङ लोगो मर्फ एल'मर्फफ्रा बे मोननै बर' रावाव गाहायनियाबो राइटमोन नामा नायसै बर' रावनि नेरखां खौरां रिंसारथिफ्रा मा होनो नेरखांथ' नङा बेयो नैबेखौ मा होनो प्रेडिकेटसोमोन बिसोरथ' नेरखांथ' नङा बियो सरि नेरखांथ' नङामोन बेयो नायदो जोंना नैबे सज'हाथ' नेरखां नङा नेरखां जानांगौबा जोंना मामोन म न आरो अंआसो नेरखांमोन ओंखायनो बेयो गोरोन्थि होमबा गेबेङा जाहैबाय जोंना मा सिया गेबें मा बर' रावनि लोगो महरा एल'मर्फफ्रा इअ आरो उवागब इजों इअजों उवागबजों अजों गोसोआव लादो बेखौ आरो होखादों आङो सिलेबास होनायाव क्लास लानायाव थख' दाना गोमबोरा आखाइयाव सिलाय लाना दाउथु गावदोंनो गोजौनि बाथ्रायाव थानाय सोदोबफोरनि बबे सोदोबाव गारांनै गारां रिंसारथि बाहायजादोंनो गारांनै गारां रिंसारथि माने मा जोंहा मा दंमोन गारां रिंसारथिनियाव मोननै गारांसे आरो गारांनै दङमोन दिप्थं मन'प्थं बा गारांसे आरो दिप्थं बा गारांनै दिप्थं खौरां रिंसारथि गारां रिंसारथि बाहायजादोंनो गोजौनि बाथ्रायाव मायाव दाउथु सोदोबाव नायदो एन्सारा दाउथु सोदोबाव मानो नैसोरखौ आं बुंला मानो गारांनै गारां रिंसारथि जानांगौबा जोंना मा मोननै गारां रिंसारथिया खाथि थानाय जानांगोन जेरै दाउथुखौ सिफायोबा द आ उ आरो थ उ जायो होमबा नायदो मोननै आ आरो उआ खाथि थाबाय नै दाउ दा बे मोननै आ आरो उआ खाथि थानायलाय मोननैबो गारां रिंसारथि ओंखायनो बियो मा मन'प्थं जाबाय दिप्थं जाबाय मा गारांनै गारां रिंसारथि
दाउथुआव दङ गुबुनखौ सिफायबा नायबा जानाय नङा आखाइयावबाबो थाया सिलायबाबो थाया गावदोङावबो मोननै खाथि खाथि गारां रिंसारथि थाया 8 नम्बराव नायदो बबेया गोरोन्थि जायखौ बर' रावखौ फरायसालियाव थिसनदों 1963 मायथाइयाव थिग राइट जादों बर' रावखौ UPSC आव थिसनदों 2005 आव थिगैनो जादों बर' रावा साहित्य एकाडेमि बान्था मोनदों होजेननाय बे स्टार्टिं मंगल सिं हाज'वारि जेखौ मोनजेनदोंमोन 2005 बेबो राइट एन्सार बर' राव बिजाबखौ लिरजेनदोंमोन 1919 आव जोङो लिरदोंमोन बिबारखौ जायखौ आखाइजों लिरनाय बे नाथाय बर' राव बिजाब लिरजेननाया जोंना मामोन 1915 मामोन बर'नि फिसा अ.एन. हाब्राखत बर' सन्मिलनि बेमोन बेखायनो राइट एन्सारा जोंना मा जागोन बर' रावाव बिजाब लिरजेनदों 1919 मानोना गोरोन्थिखौसो सायख'नो थिनदों ओंखायनो डिआ गोरोन्थि गुबुन मोनथामा गेबें बेनिबो कमप्लिट डिटेल्स लाबोखांनाय दङ नोंथांमोना आथिखालनि बर'नि रावनि मानथाखो होननाय बेखौ नायाबा नायनो हागोन गासिबो बे मोनसे डिसक्रिपसननि लिंकआवनो दंजोबो लिंकजों थांबानो नुजोबगोन मुस्रि सोदोबनि गेबें हांखो सिफायनाया मा जादोंनो हांखो सिफायनायाबो दंखायो जोंना सिलेबासावनो नायदो म उ स्र आरो इ म उ स र इ म उ स र इ म उ स र इ बबे मोनसेया जादों नाय मोजाङै नायदो स्क्रिनशट खालामनानै एसे नायदो आंनिबा मा जागोन अब्ला गेबें फिननाया नैबे जागोन मानोना म उ नैबे बे दालि बिस्वजों र'जों दाजाबोबा मा जागोन नाय मबाइलाव टाइप खालामना नायबाबो नुगोन बेजों र'जों दाजाबबासो मा जागोन ओरै जागोन स्र ओमफ्राय बेथ' गोलावि होमबा गोलावि बे गोलावि नालाय गोलावि ओंखायनो मा जागोन दा बेयोथ' जोंना खौरां हांखोआवनो गैया ओंखायनो बेसो बे मोननैजों दाजाबासो बिदि महर मोनो ओंखायनो मा जादों होनदों जोंना नैबे बि नाम्बारा गेबें एन्सार नैबेबो बिदिनोमोन नाथाय नैबे गुसुं इसो होनाय जादों ओंखायनो गोरोन्थि दाना नायदो 10 नाम्बारा बिबारिया आंनि असे बिनानाव बे बाथ्रायाव थानाय असे सोदोबनि उल्था ओंथि फोरमायनाय सिनोनिम्स एन्टोनिम्स रोखोमसे आरो गोरोबनाय सोदोब आरो उल्था ओंथि फोरमायनाय सोदोब दङ सिलेबासाव दंखायो होमबा असे सोदोबनि उल्था ओंथि होनदों बे एन्टोनिम्स एबा उल्था सोदोब अपोजिट वार्ड असे माने आंगो बेथ' नङा ओंथिसो खोन्थानाय जादों गुबुनाथ' असेनि उल्थाया गुबुन थिगैनो दङमोन नायदो मालाय दङ नै गुबुननिफ्राय मालाया साबसिन मानो होनबा गुबुन होननायजों फ्राय असे सोदोबजों आंनि आंगो नाथाय बे आंनि आंगो नङा मालाय बेखायनो राइट एन्सारा बांसिन ओंथि बेरखांनाया मालायाव बेरखांदों दस्रायाबो गुबुनानो होननाय जादों आरो बेयो गुबुन असमिया रावनि सोदोबसो दस्राया लन एबा बर' लानाय एबा दाहार लानाय सोदोबसो बे दाहार सोदोब बेखायनो मालायानो मा बिनि असेनि उल्था सोदोब फरायसाफोरा गाबोननिफ्राय फुङावनो फरायसालियाव फैनो थिरांथा लाबाय होनदों बेयाव थानाय थिरांथा सोदोबनि ओंथि एबाराव सिन'निम्स एखे ओंथिसो फोरमायनाय थिरांथा माने साग्रिदथ' नङा गुमुराबोथ' जानाय नङा रादायाबोथ' बियो समाय लानायसो एबा मा होनो खोथा होनाय नाथाय थिरांथाया जाहैबाय थांखि बे थांखियासो राइट एन्सार गायनि बबेया दाजानाय सोदोब होनदों दाजानाय सोदोबा मा जानांगौमोन नायदो मोननै सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा थादेरनाय जायखिजाया गुबै सोदोबजों दाजाबफानानै महर मोननाय सोदोबानो दाजानाय सोदोब जानांगौ जोंना फैयावथ' जेबो दाजाबनाय गैया आरोआथ' बेयो मामोन दाजाब महरथिनिसोखा सोलायनोनो हाया आरोआव महरथिसो बियो दानिया फरायाबोथ' दाहार लानाय सोदोबसो गुबै सोदोबबो नङा बेयो असमियानिफ्राय दाहार लाबोनाय जे फरायनाया गोसोआव ला मानोना दाहार लानाय सोदोब दङ नोंथांमोननो क्लास लाबोखांखादों बबे सोदोबखौ मा रावनिफ्राय लाबोदों दाना होमब्ला बिलाइआ मानोना बि गुबै सोदोब बेनि सिगाङाव बि दाजाबदा दङ बिफां बिलाइ बिबार बे बिफांनि बेलायाव बे बिया सिगां दाजाबदा बेनिफ्राय लाइआ बिलाइनि मा गुबै सोदोब लाइ बे बि आरो बिलाइ होमबा बे मा दानाय सोदोब बेनिबो कमप्लिट मोजाङै भिडिअ लाबोखानाय दंखायो क्लास लानाय दाना गाहायनि बबेया सिगां दाजाबदा बाहायजादोंनो बबेयाव सिगां दाजाबदा बाहायजादों जालां थांफा अनदो बावबोथ' उनसो बे जायासो गुबै सोदोब दे जाया दाजाबदा नङा लाङासो दाजाबदा बेखायनो उन दाजाबदा थाङा गुबै सोदोब फायासो उन दाजाबदा थांफा जाफा बे फायासो उन दाजाबदा जोंनो बिदों सिगां दाजाबदा अनदो अना गुबै सोदोब दोआ उन दाजाबदा होमबा बाहाय फु आरो सुं फुआ मा फुसुं बे फुथु बे गासिबो सिगां दाजाबदानो फुआ सिगां दाजाबदा सुङा जाहैबाय थाइजा बे थाइजानि सिगां दाजाबदा सुङा थाइजा बेयाव
सुङा थाइजा आरो फुआ सिगां दाजाबदा दा बे ओंखायनो मा सोदों बेनि सिगां दाजाबदा गोनाङा फुसुङा बेखौथ' स्वर्णप्रभा सैनारि बिथां मेडामनि बिजाबखौ नायबानो मिथिखागोन आङो क्लास लानायाव खोन्थाखादों दानिया गाहायनि बबेया रावसायाव बाहायजानाय सोदोबनो रावसायाव बबेखौ बाहायो होनदों सिख्रि ओंख्रि गोसोम मैदेराबोथ' गुबै सोदोब बर'आव बाहायखायो गोसोमाबोथ' कालारखा ओंख्रिना गुबुन रावसायाव गुबुन बाहायो सिख्रियाबो बाहायनाय बायदि मोनो नाथाय गुबै सोदोबाव जोंना सिख्रिखौ सिखिरिसो होनदों सिखिरिखौसो गुबै सोदोब लादों बेनिफ्राय एबा मानगोनां राव सोदोब गुबै सोदोब माने मानगोनां सोदोबाव लादों स्टेन्डार्ड लेंगुवेजनि नाथाय सिख्रिया खुगा राव एबा सोरनिबा रावसायाव बाहायजानाय ओनसोल लायै ओनसोल बाहायजानाय होनदों लेखायाव जेखौ होनदों आं बेखौसो होदों दे नोंथांमोना आं हारसिं होननाय नङा बियो सिख्रिया मा दाहा रावसायाव बाहायजानाय होनदों डाइलेक्टसो होनदों डाइलेक्ट गोसोआव नायदो बेनिफ्राय गाहायनि बबे सोदोबाव सोदोब बेखेवफानि महरा गोथेना दं होनदों बबेबाव सोदोब बेखेवफानि सोदोब महरफोरा मा होनो क्लस जाना दं गोथे जोंना गोथे महर होननाय दङ जोंना बेखौ लाखाजोबदों गासिबो मोनफ्रोमखौबो पइन्टनिखौ दा बियो नोंनि होनदोंबाथ' नोंनि दंखायो नै बियोआवबो योआ दंखायो नै ओमफ्राय दानिया गथ'आ होननायाबो बाया दङ खन्थाइखौ होननायाबो दङ नोआबो दंखायो नै बियो जों साइकेलजों नाव बिसोर गासिबो सोदोब बेखेवफा गोजा सानसुमाया होननाया बेबो सोदोब बेखेवफा दङ नाथाय बे खोन्दोआवथ' थाखाया बिसोरो मोनफ्रोमबो नङा दानिया नायदो नैबे मेथाइ बे मेथाइआव सोदोब बेखेवफा बे खौ दाजाबदाया थाखोमाना दङ सोदोब बेखेवफाखौ मानोना बियो जानांगौमोन मा सानसुमाया मेथाइखौ खनदों होननांगोन जेला सोंगोन बेखौ सानसुमाया मेथाइ खनदों होननायाव सोंगोन मानसिफ्रा मा खनदों होनदों सोरना सोंफिनगोन सानसुमाया माखौ खनदों होनदों होनना बुंगोन सानसुमाया माखौ खनदों सोंगोन आरो माखौ नै खौआ फैबाय अब्ला एन्सारा मा जागोन मेथाइखौ बेयाव थाखोमानानै दङ गोथे जानानै दङ बेयाव खौ दाजाबदा थानांगौमोन जाय सोदोब बेखेवफानि खौ दाजाबदाया बे गैया बेखौबो नोंथांमोनहा नायनो हागोन क्लास लाखादों बेखेवफा गाहायनि सोदोबनिफ्राय जथुम आथोन नङै सोदोबखौ सायख'नो जथुम आथोन दा जथुम आथोनखौ जोङो सिगाङावबो क्लास लानायाव खोन्थादोंमोन गोबाङानो जो आथोन आरो जोला आथोनखौल' मख'लांदों नाथाय कमल कुमार ब्रह्मनिया जथुम आथोन आरो बेसाद आथोन मोनब्रैयाव बाहागो खालामलांदों नाथाय स्वर्णप्रभा सैनारि मेडामनियाव मा मोनगोन जो आथोन आरो जोला आथोन मोननैल' मोनगोन नाथाय कमल कुमार ब्रह्मनि बिथांनियाव मोनगोन मा जो आथोन जोला आथोन आरो बेसाद आथोन जथुम आथोन मोनगोन दा जथुम आथोना मा होननाय जादों जेरै जाय सोदोबा जो आरो जोला मोननैबो हाबफाना थायो होनदों इंलिसावबोथ' दंखायो कमन जेन्डार दा बे जेरै जाय मा होनदों स्टुडेन्ट होननाय लोगो लोगो बाहाय हिन्जावसा आरो हौवासा मोननैबो हाबगोन मोननैबो जेन्डारनिफ्राय होमबा बेबो जथुम आथोन थांबाय जोंना मा जथुम आथोन नङैखौसो सायख'नांगौ आयं नंगौना नङा गोसोखां गथ'आबोथ' बे गथ' फैदों सोर गथ' फैदों हिन्जाव ना हौवा मोननैबो हाबफाना दङ राजा होननाय लोगो लोगोथ' हिन्जाव ना हौवा नायदो राजाया जाहैबाय मा सिंगेल हौवाखौ खोन्थादों बेयो ओंखायनो बे जथुम आथोन नङा दाना नैबे आयंआव जोङो कनफिउस जानो हागौ सोरबाया आं बेखायनो होदों आयंआबो जथुम आथोन बेवाइयाबो जथुम आथोन मोननैयाव सोमोन्दो सोदोबाव बेवाइयाबो हौवाखौबो हिन्जावखौबो होनो आयंआबो हौवाखौबो आरो हिन्जावखौबो आयं होननाय दङ बेखौ बियो माने सोमोन्दो सोदोबखौ गोसोखांबा नोंथांमोना मोनगोन उल्थां फाल्थां जायो बेवाइयाथ' उल्थां फाल्थां आरो जेरै जाय मा बिसिनि बिब'खौबो बेवाइ जागोन होनबा बे हिन्जाव थांबाय बेनिफ्राय फिसायनि बिदाखौबो बेवाइ जागोन बे हौवा थांबाय आयंआथ' हिन्जाव हौवा सानैबो आयंखा गोसोखाव लादों ओंखायनो आयंआ जथुम आथोन गोसोआव ला नाथाय राजाया बाहाय नङा राजायाथ' कमन मोनथिखानाय ओंखायनो होदां गुबैया मामोन जथुम आथोनखौ माबायदि बेखौ फोरमायनाय फोरोंगिरिया बुंदों आखरखौ मोजाङै लिर होनदों बे बाथ्रायाव बाहायजानाय मोजाङै लिर सोदोबा जादोंनो मोजाङै लिर होनदों मा थाइलालि बाहायजादोंनो थाइलालिखौ बिगुनबो होनदों दे आरो सोरबा बिमुंलालिबो होनना बुंलाबायदों गोबाङानो आलदा होनो एडजेक्टिभ थारमाने एडजेक्टिभ थाइजानि थाइलालि मुंमानि थाइलालि मोनसेबो नङा थाइलालि बबेया होनदों मोजाङै लिर होनदों मोजाङै लिर होननाय लोगो लोगो लिरनाया जाहैबाय जोंना मामोन थाइजा आरो थाइजानि खामानिखौ मोजाङै जाजानो लुबैदों हथात थाइजानि थाइलालि थाइजा थाइलालि थाइजानि थाइलालि होमबा थाइजानि थाइलालिया बबेया अपसन एआव दङ थाइजानि थाइलालि मोजाङै लिर होननाया मुंमानि थाइलालिबाथ' मुंमा नाउननिखौसो बुंनांगौमोन जेरै बिलाइया गोथां बेफोरबायदि जानांगौमोन थाइलालियाथ' थाइलालिखौ फुवारसिननाय जेरै जाय बिफाङा जोबोर गोजौआनो जोबोर गोजौ मोननै बाहायनाय बेबायदिमोन मोनसेबो नङाथ' जाथावा ए नाम्बार
फराय सोदोबखौ लाबोनाय गुबै सोदोबा जादों फराय सोदोबखौ माजों लाबोदों आं दहायबो खोन्थादों मा असमिया रावनिफ्राय लाबोनाय जादोंनो बेखौथ' आं होननाय नङा रावखान्थिगिरिफोर होननाय बेनिफ्राय माबे सोदोबा फारसि मालय खासि इंराजि बेनिफ्राय फरासि पर्तुगिस बेफोरबादि रावनिफ्राय लाबोदों अलरेडि आं क्लास लाखांबाय नोंथांमोना नायनो हागोन दे नोंनो जाग्रोदो बे बाथ्राया जादों गोरलै बाथ्रा गलाय बाथ्रा बांबा बाथ्रा खावलायनाय बाथ्रानो जोंना मा बाथ्राया मोनथाम रोखोमनि जेनेरेलि गोरलै बाथ्रा गलाय बाथ्रा आरो बांबा बाथ्रा एबा जथाय बाथ्रा कमल कुमारनियाव बांबा होनदों स्वर्नप्रभा सैमारि मेदामनियाव जथाय होनदों बेनिफ्राय खावलायनाय बाथ्रा आरोबाव सोंनाय बाथ्रा थायो आरोबाव सानबोलावरि बाथ्रा थायो आरोबाव मा नङैया नंगौखौ नङैखौ फोरमायनाय उल्था बाथ्रा थायो दा बेफोरखौ कमप्लिट डिटेल्स फोरमायनाय जादों दाना दे नोंनो जाग्रोदो होननाया जाहैबाय बेयाव गोरलै गलाय बाथ्रा नै बाहागोआव गोलैयाखै बियो खावलायनाय बाथ्रायाव गोलैदों मानोना बेयाव नैबे सोदोबा दङ नै दे होननाया दे बेनिफ्राय मा होनो हायोब्ला अब्ला देनाय बेबादि सोदोबफोर थायोबा गासै गोबांथार दङ सोदोबफोर बेफोर सोदोबफोर थायोबा खावलायनाय बाथ्रा जायो होनदों आं बेखौ बाथ्रानि सेन्टेक्सनि बाथ्रा माने सेन्टेक्सनि डिटेल्स क्लास लानायाव खोन्थाखादों बेनिफ्रायनो लास्ट नाम्बार 20आव मुं नङा दे मु थि दिन्थि दाजाब दाखौ निउमारिकेल साफिक्सनि दङ बेफोरखौ जोङो लाखानांगौमोन थि दिन्थि दाजाबदा महरफोरखौबो बे मोननैखौ खेबसेनो क्लास लानाय जाखादोंमोन थि दिन्थि दाजाबग्रा महरखौ लानाय दङ बेखौ नाय दानिनो बे मोनसे बे थि दिन्थि दाजाबदाखौ जोङो बबेजों बाहायनाय जायो मैगंजों ना खोथियाजों ना सिजों ना मुवाजों मायाखौ बाहायनाय जायो गोसोखांदो नोंथांमोना थि दिन्थि दाजाबदा माने मा जायखिजाया बेसाद एबा साननायफोरनि जेरै बाहायनाय जेरै बिलाइ एबा दाब्ले गुवार महरनिखौ जों गांजों फोरमायो गांसे गांनै गांथाम बेनिफ्राय बिथ' गोरा महरनि बिफां महरनिखौ जोङो थसे थनै होनो बेबायदिनो जोङो दुलुर बेगर महरनिखौ थरसे थरनै होनो बेनिफ्राय माखौबा गरसे गरनै होनो बेफोरबायदि होननाय आरो बे मुआबो नायदो बेखौबो आं होखांखादों 100+ मु माने मा हिन्जावफोरा जि दानायाव माखौ बाहायो जखाखौ बाहायो ओंखायनो सिजोंसो बाहायनाय जायो मुसे मुनै मुथाम मुब्रै मुबा सि दानायाव बाहायनाय जायो एबा सिजों सोमोन्दो गोनां थि दिन्थि दाजाबदा महर बेखायनो बेखौ मा होनदों सिजों बाहायनाय जायो C नाम्बार अपसना कारेक्ट जाबाय होमबा जोंना Cआ दा बेखिनिमोन नोंथांमोना बेखिनियाव गासै 20था मोनबाय मानो होनबा गोबां सावरायनाय जायो गोलाव जायो भिडिअ'आ नेक्स्ट आरो क्लास लाबावगोन मक टेस्ट नोंथांमोननि थाखाय दा बेखौ नोंथांमोना नेनानै थादो आरो बेनिफ्राय जायफ्रा नायाखै नायदो गासैबो डिटेल्स कमप्लिट भिडिअ'नि एबा भिडिअ'जों क्लास लानाय डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायजोबनो हागोन गासैबो सिलेबास बेस थख' बड'फोरनिखौ आरो बबेनिबा स्पेसियेल क्लास लानांगौबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बड' सिलेबास एबा बड' पार्टनि बड' पेपारनि थाखाय बेखौ नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय नेचार पाब्लिकेसनखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला शेयार खालामनानै हो गोजोन्थों एसेनोसै